भेरगाव मुकुमा बेंगिरिनि बानजायनायाव बीर जोहोलाव लासित बर' फुकननि 400थि जोनोम सान फालिनाय फोरबो अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव मुकुमा बेंगिरिनि बानजायनायाव दलां जौमा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बीर जोहोलाव लासित बर' फुकननि 400थि जोनोम सानजों आइथिंजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो भेरगाव मुकुमा बेंगिरिनि एसडिअ दीपक भुइया बिथाङा बाहागो लायो भेरगाव जौगाखां खोन्दोनि भिडिअ बे हाबाफारियाव बाहागो लायो भेरगाव मुकुमा बेंगिरिनि सोद्रोमा बिथांमोन। बीर जोहोलाव लासित बर' फुकननि 400थि जोनोम साननि आइथिंजों हानजा सुरनाय हाबाफारियाव गासै 1000 फरायसुला आरो फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव भेरगाव मुकुमा बेंगिरिनि एसडिअ दीपक भुइया मा फोरमायदों मिथिना लानि। ফুকনদেৱৰ 400 বছৰীয়া জন্ম জয়ন্তী উপলক্ষে অসম চৰকাৰৰ নিৰ্দেশ অনুসৰি আমাৰ এই লাচিত দিৱস কাৰ্যসূচীটো আমাৰ বিস্তৃত কাৰ্যসূচীৰে ওদালগুৰি জিলাটো সম্পন্ন হৈছে। ইয়াৰ অংশ হিচাপে আজি আমাৰ এই টংলা টংলা হায়াৰ ছেকেণ্ডেৰী খেলপথাৰত ৱাকাথনৰ কাৰ্যসূচী আমি গ্ৰহণ কৰিছোঁ। আমি ইয়াৰ পৰা ৱাকাথন কাৰ্যসূচীত আমি ইয়াৰ পৰা গৈ আমি কুকুৰাকাটাত আমি হৈ আকৌ টংলা এই খেলপথাৰলৈ ঘূৰি আহিম। গতিকে এই ৱাকাথন কাৰ্যসূচীত আমাৰ বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠানৰ পৰা শিক্ষাৰ্থীসকল আহিছে আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ পৰা আৰম্ভ কৰি টংলাৰ নাগৰিকসকল, ভেৰগাঁৱৰ নাগৰিকসকল, ব্যৱসায়ীসকল সকলো শ্ৰেণীৰ নাগৰিকে আমাৰ এই কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিছে। মই সকলোকে শুভকামনা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু মহান এই বীৰজনাৰ প্ৰতি মোৰ সশ্ৰদ্ধ প্ৰণাম জ্ঞাপন কৰিছোঁ। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अटो हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अटो हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।